हादरारि बिफा महात्मा गान्धीनि 150 जोनोम सान आरो मुलुगनां अहिंसायारि सान। बे सानखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सनितपुर जिल्लानि अनसुमै गोजौ हाइ स्कुलाव खुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै आङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जानानै दुलाराय बर' माहारिनो खावलायनो लुबैगोन जेन महात्मा गान्धीनि जि अहिंसानि मोन्थोर आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गेरेमसा माहारि दानायनि जि सिमां, बे सानस्रि आरो सिमांजों बर' माहारिया दावगालांनो हाथों आरो इयुनाव जोंनि माहारियाव गोजोन खौसेथि गोरोबलायनाया फैथोंसै। जायफोर बर' लाइमोनफोरा दिनै हाथियार हमनानै सोमावसारनायनि थाखाय ओंखारलांदों, न'निफ्राय गोजानाव थाहैदों, बिथांमोनाबो जेन फैफिननानै गोजोनै सावरायनाय आरो बर' माहारिनि जौगानायनि थाखाय, हादरनि जौगानायनि थाखाय गुबै थांखिसिम फैफिनो, आं बेखौ खावलायनो लुबैदों। आरो लोगोसे आसा खालामदों जे दिनै बर' माहारिनि गेजेराव जि सरसा सोलिबाय थादों, राजनैतिक भाबै बर'फ्रा खौसे जानांगौ आरो बर'नि माहारियारि आफादफोरनि गेजेराव मोनसे खौसे जानायनि जों थांखि बिथांखियाव सहैनांगौ। बे बेलायाव जाहाथे बर'नि जेसेबां माहारियारि आफादफोर दं, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर'नि जेसेबां आफादफोर दं, सोमावसारगिरिफोर दं, बिथांमोना बयबो खौसेयै बे बेलायाव आवगायबोयो आरो बर'फोरा गोरोबनो लुबैबाय थानाय माहारियारिनि जि लुबैनाय, बेनि मोनसे जाफुंसार महरखौ मोननो हायो, बेखौ आं खावलायबाय। आरो दिनै बर'फोरनि गेजेराव गोबां जेंनाफोर दं। बेनि गेजेरावनो सौग्रावफैनाय गोदान मोनसे जेंनाया जाबाय भारत सरकारा फैगोन बोसोरनिफ्राय हादरनाङै नेशनेल एडुकेशन पलिसि, थामहिनबा राष्ट्रीय गोदान मोनसे शिक्षा नीति लाबोनो नाजागासिनो दं आरो बे शिक्षा नीतिनि गेजेरजों गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि दाथायखौ सोलायनो नागिरदों। बे हिसाबै फैगोन बोसोरनिफ्राय गोदान शिक्षा नीतिया बाहायजानाय लोगो लोगो मेट्रिक आनजादा उथिलांगोन। बेनि सोलायै 9, 10 आरो 11, 12 खौ सेकेन्डारि इडुकेसन, थामहिनबा हाई स्कुलनि थाखोआव लाबोफिननाय जागोन। सिगांनि जि इडुकेसन सिस्टेममोन, बेयाव मेट्रिक आनजाद उथिनायनि उनाव आरो गोजौसिन सोलोंथाइ लानाय डिग्री फरायनायनि सिगाङाव हायार सेकेन्डारि होनाय मोनसे कर्स दंमोन, बेखौ फरायनांगौमोन। दा बर' मिडियामाव फरायनाय फरायसाफोरा बे हायार सेकेन्डारि कर्सखौ साइन्सआव फरायाब्ला डक्टर एबा इन्जिनियारिं लाइनाव फरायनो हायामोन। किन्तु गोदान शिक्षा नीतियाव जिहेतु 9, 10 जों लोगोसे 11, 12 खौ हाई स्कुलाव लाबोफिननाय जागोन, अब्ला बर' मिडियामाव फरायनानै हाई स्कुल उथिनाय, थामहिनबा सेकेन्डारि स्कुल पास जानाय लोगो लोगोनो थोंजोङै बियो डक्टर, इन्जिनियार बायदि आयदायावबो फरायनायनि खाबुखौ मोनसिगोन। बेनिखायनो बे खाबुखौ जों लानो थाखाय आवगायनांसिगोन आरो बेनि थाखाय बर' मिडियामखौ 11 आरो 12 सिम जों दावगाहोनानै लांनांसिगोन। दा बे आयदाखौ लानानै जोङो आसाम सरकारजों रायलायदों। आसाम सरकारा इन प्रिन्सिपल बिथांमोना बेखौ खालामनायनि थाखाय सिमान लादों, बिथांमोना मदद होगोन होननानै खोथा होदों। दायो BTC सरकारनिफ्राय बे बेलायाव मोनसे काउन्सिलनि थांखि आसाम सरकारा लुबैदों, सोलोंथाइ बिफाना। बेखौ दिनैसिम BTCनि काउन्सिला थांखि आजावनानै दैथायहराखै। बेनि सोमोन्दै गाबोन 3 अक्ट'बराव BTC एसेम्ब्लियाव मोनसे गोनां सावरायनाय लेंहरदों। आसा खालामदों बेयाव बर' बिजोंखौ हायार सेकेन्डारिसिम, थामहिनबा 11 आरो 12 थाखोसिम दावगाहोनायनि थांखिया जाफुंसार महर मोनगोन आरो बेनि उनावनो NEP-जों जोङो बर' मिडियामखौ 11 आरो 12 सिम लांनो हासिगोन आरो लांथारनांगोन। आरो बेखौ जुदि लांनो हायाब्ला, जुदि थाखो 9 सिम, थामहिनबा ME स्कुलसिमल' बर' मिडियामखौ लाखियोब्ला, अब्ला कलेज आरो इउनिभारसिटियाव बर' मेजर आयदाया, इलेक्टिभ आयदाया बा MIL आयदाया थाहैनाय लोगो लोगो आसामनि गोबां कलेजफोराव आरो इउनिभारसिटियाव खामानि मावबाय थानाय प्रफेसार, एस'सियेट प्रफेसार आरो एसिस्टेन्ट प्रफेसारफोरा भलन्टियार रिटायारमेन्ट लाजोबनांसिगोन बेबायदिब्ला। गतिके 8th सिड्युलाव हाबनाय राव हिसाबै जोङो बर' रावखौ जौगाहोनांगोन।
गोबां बर'नि सानगोरों मेलेमजिबि मानसिफोरा बुंबाय थादों बर' मिडियामखौ हायार सेकेन्डारिसिम डेभेलप खालामोब्ला बर' कुवालिटि गोनां फरायसाफोर ओंखारनाय नङा होननानै जुदि इंलिश मिडियाम लाजोबनानैनो कुवालिटिया ओंखारोब्ला दिनै नागालेण्डआ दिनै अरुणाचला दिनै मेघालयनि स्टुडेन्टफोरा जेरावबो रोंखा राखा जानांगौमोन खिन्थु बेहायबोथ' पास जानायनि पार्सेन्टेजा दिदोम माने 100% जाफुंसार जादों होननानै जों रेकर्डआव मोननो थाङा थ' बर' मिडियामाव फरायनानैबो बे बिटिसिआव बा आसाम नाङैनो बर'फ्रा इंलिश मिडियामाव बा प्राइभेट स्कुलाव फरायजोबबानो जे 100% बे माने क्वालिफाइड मानसि ओंखारगोन टेलेन्टआ ओंखारगोन बे नङा बर' बिजों फरायनानैबो जों गोरों लाइमोनफोर ओंखारसिगोन बेखौ जों मिजिंथिनो हायो आरो गुबुन मोनसे बे सनितपुर बिश्वनाथ आरो धेमाजि जिल्लानि मोनसे गोनां जेंनाया जादों बेहाय गोबां बर'फ्रा हादान ओनसोलाव थायो फरेस्ट एरियायाव थायो दा बे फरेस्ट एरियायाव थानाय भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय गोबां हा बिफाननिफ्राय हाग्रामा बिफाननिफ्राय बे अजद गैयै बिलाइखौ मोनैनि थाखाय नो अबजेक्सन एनअसि मोनैनि थाखाय प्रभिन्सियेलाइजेसन प्रसेसा दाबो जाफुङाखै जों सरकारखौ दाबि खालामदों जे डिसेम्बर मासनि गेजेरावनो प्रभिन्सियेलाइज खालामजोबनांगौ आरो दिनैनि बे सतिया समस्तिनि सिङाव थानाय अनसुमै हाई स्कुलाव जि गान्धी जयन्ती फालिनाय जादों बेयाव सतिया समस्तिनि बिधायक